रायजो-राजा नोंथांमोन, नाथाय आनएमप्लयिफोरनि लाइमोनफोरनि 100 कौटि मोननाया रायजो-राजाफोरखौ मेल मिटिं खुंनानै जयन्त मल्ला बरुवाखौ लेंहरनानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोनखौ लेंहरनानै गिदिर गिदिर मिटिं खुंनानै गिदिर भाषण होनानै मिटिं खुंनानै रायजोफोरखौ उनावबो दोननानै सिगाङावबो दोननानै देखायनानैसो मोनबोनाय रायजो-राजा नोंथांमोन। दा जोङो बिनिफ्राय मोनथियो रायजो-राजा नोंथांमोन, जोङो हमनो हायो रायजो-राजाफोरखौ देखायनानै फैगौ 2026 मायथाइनि एमएलए बिसायख'थियाव रायजो-राजाखौ फानगासिनो दं। रायजो-राजाखौ फाननानै थाखा लाबोगासिनो दं। रायजो-राजानि मुङै थाखा लाबोगासिनो दं। सेल्फ हेल्प ग्रुप माइनावफोरनि मुङाव थाखा लाबोदों। सिनियर सिटिजेनशिप बैसोगोराफोरनि मुङाव थाखा लाबोदों। इयुथ लाइमोनफोरनि मुङाव थाखा लाबोदों। नाथाय बैफोर थाखाफोरखौ रायजो-राजा गोरिब गुन्द्रा गासैबो थाखोनो समानै राननानै होनायखौ जोङो नुनो मोनाखै। नाथाय मोनसे समाव बे रायजोफोरा उनावबो गैया सिगाङावबो गैया जेब्ला जागोन, बैसोर लिडारफोरा जेबो बेसेन थानाय नङा। रायजो-राजा नोंथांमोन, जेबो ओंथि थानाय नङा। आरो 2026 मायथाइनि एमएलए बिसायख'थिनि मुङै बिपिएफआ एनडिएजों बिजेपिजों एलायन्सआव थानाय हिसाबै रायजो-राजा नोंथांमोन, रायजो-राजाफोरा जेब्ला उनावबो गैया खिथुआवबो गैया, अब्ला बिथांमोना जेबो बेसेन थानाय नङा आरो लाथिख'सो रायजो-राजा नोंथांमोन। नाथाय जोंनि रायजो-राजाफ्रा, जोंनि बर' जाम्बा-जाम्बि आदै-मादै रायजो-राजाफ्रा दिनैबो सांग्रां नङा। जेराव लेङो बेयावनो लोब लोब थाङो, लोब लोब ओंखारलाङो, लोब लोब मदद होयो। नाथाय जायखौ लानानै, जाय पाब्लिक रायजो-राजाखौ लानानै मोनबोनाय थाखा फैसाखौ नाथाय मोजां खामानियाव बाहायनायखौ जों नुनो मोनाखै। गावबा गावनि लाइफ स्टाइल, लिडारफोरनि लाइफ स्टाइल, माखासे एमसिएलए, माखासे कर्मी-कर्ताफोरनि लाइफ स्टाइल, बिसोरनि लाइफ स्टाइलफोरा सोलायजोब्बाय। दामि दामि गारि, लाक्जारि गारि बायबाय। नाथाय सोर साबैसे पाब्लिकआ दिनै जौगादों? बिटिसिनि सिङाव, काउन्सिलनि सिङाव सोर साबैसे मानसिया दिनै जौगादों? साबैसे मोनबैसे न'खरा दिनै जौगादों? बिसोरनि रांखान्थि बेबस्था, थांनानै थानायनि बेबस्थाखौ बेसेबां मोजां सुबिदा बानायना होनो हादों? नाथाय जाय दैदेनगिरि, बिसोरनि लाइफ स्टाइल लाक्जारि जाजोब्बाय, दामि दामि कार। रायजो-राजा नोंथांमोन, बेनिखायनो खावलायदों रायजो-राजा नोंथांमोनखौ, जाहाथे नोंथांमोना सांग्रां जा, बर' रायजो-राजाफ्रा सांग्रां जा आरो बैफोरखौ नोजोर हो। मानोना नों आं पाब्लिकआनो, रायजो-राजाया सरकारखौ बोख्लायनोबो हायो, बेखौ दिखांनोबो हायो, सिफायनोबो हायो गोसो जायोब्ला। बिनिखायनो जाय सरकारा मोजां खामानि मावाखै, बुंनो थाङोब्ला दिनै जों बेखौनो नुनो मोनो, काउन्सिलाव बिपिएफ सरकारा दिनै रायजोखौ फाननानै रायजोनिफ्राय मोनबोनाय थाखाखौ दिनै थगायनायखौ जोङो नुनो मोनदों। जाय मानसिया मोननांगौ, जायफोर बेक्तिया मोननांगौ, बेबायदि सुबुंफोरा मोनैखौ जों नुनो मोनदों। बिनिखायनो खावलायदों जाहाथे रायजोफोरा सांग्रां जायो आरो बैफोर बे पार्टिनिफ्राय जाहाथे बाहेरायाव ओंखारबोनानै जाहाथे मोजां सरकार सायख'यो। जाहाथे जोङो नुनो मोनो बिटिसिआव बयनिख्रुइ साबसिन जोङो सरकार जोङो नुनो मोनदोंमोन, बेनो जादों इउपिपिएल सरकार। थांनाय 5 बोसोराव गोजोन आरो सान्थि जौगानायनि गोबां खामानि मावदोंमोन, लाइमोन हिउमेन रिसर्सनि खामानि मावदोंमोन, 26टा जनगोष्ठीनि जौगानायनि खामानि मावदोंमोन, सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 25,000 खरि रां होदोंमोन, आलारि अनसुंथाइ, गियान सोरां बिथांखिनि गेजेरजों गोबां अनसुंथाइ होदोंमोन, गोबां खामानि मावदोंमोन। नाथाय दिनै जोङो नैबे 5 बोसोराव गोदान सरकार दानबायानो जायाखै, 100 दिनानो जायाखै। नाथाय बे बिपिएफ सरकारनि आमोलाव दिनै
जोंनि काउन्सिलाव बड'लेण्डआव हिंसा नांलाय खमलाय बुलायनाय बायदि बायदि जाथाय जानायखौ जोङो नुनो मोनदों। थ' बिनिखायनो रायजो राजा नोंथांमोना सिरि मोनदो, सिरि मोननानै जाहाथे नैबे UPPL सरकारखौ नैबे फैगौ 2026 मायथाइनि MLA बिसायख'थियाव 15थानि गेजेराव 15थाबो देरहाहोनानै जाहाथे दिसपुराव MLA दैथायहरनानै जाहाथे नोंथांमोना खामानि मावनो हायो, रायजोनि जौगानायनि खामानि मावनो हायो। थ' आङो जोबनायाव बेखौ खावलायबाय। गोजोन्थों।